लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर, ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नायनानै हमनो हादों खोमा मानि भिडिअ लाना फैदों, नङा होमबा? दिनै जोङो बयबो मिन्थियो, नङा होमबा? गोबां ससियेल मिडियाआव ओरैबायदि माने दावराव भाइराल जागासिनो, बयबो होदों स्क्रिनशट लानानै, माने जेनाखि प्रिति नार्जिनारि आरो बेजों लोगोसे एनिथिं एमजे ब्रादार बिथांमोना पस्ट होलायलायदोंमोन गावसिनि गेजेराव, नङा होमबा? दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा एकदम फेसबुकाव ओरैबायदि माने पस्ट होलागासिनो, खर' गरम मोनलायलायदों आङो माने नुनानै आरोखि ना। दा बिनि गेजेरावहाय आङो फंनैसो बुंनो फैदों। दा नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायालासिनो स्किप खालामना नायोबा बुजिनायबो नङा आरो नोंथाङा गोरोन्थिबो बुजिनो हागोन आरोखि। जेरैहाय जोंहा मा होनो बिथांमोननि गेजेराव मा जालायदों मा जालाया, दा बेखौहाय पस्ट होनायाबो माने गोरोन्थि होननानै जोङो सानो बा मिन्थियो आरोखि। जेनाखि जोंहा प्रिति नार्जिनारि बिनानाव, नङा होमबा, बिनानावा दिनैहाय बेफोरबायदि गावसिनि न'खरनि काहानि बायदिसिना जानाय बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायावहाय पस्ट होनायाबो एसे रं, नङा होमबा? आरो बेजों लोगोसे ससियेल मिडियाआव माने ससियेल मिडियाया जाहैबाय सोरखौबा मोजां खालामनोबो हायो, सोरखौबा गाज्रि खालामनोबो हायो, सोरखौबा सोगाबनोबो हायो, सोरखौबा बुहोनोबो हायो, नङा होमबा? आरो सोरखौबा मोजां गियानबो होनो हायो, आरो सोरखौबा गुस्लाय होनोबो हायो, नङा होमबा? दा थिग बेफोरबायदिनो बिथांमोननि गेजेराव मा जामारदों, नङा होमबा? दिनैहाय हयथ' जेनाखि प्रिति नार्जिनारि बुंनाय रावा सैथोबो जानांगौ, हयथ' प्रिति नार्जिनारि बुंनाय रावा नंखायबो जानांगौ। दिनैहाय ससियेल मिडिया नालाय बियो माने प्रिति नार्जिनारिया गावो माने गावनि जिथुनाखि गावहा गोजोननायखौ लुबैदों, नङा होमबा? मा जादों बेखौहाय प्रिति नार्जिनारिया गाव पस्ट होदों। न' डाउट बिथांनि होनायाबो आंनि साननायाव गोरोन्थिद्राय नङा होननानैबो आं सानो, नङा होमबा? बिथांमोननि गेजेराव मा जादों बा जादोंना जायाखै बेखौथ' जों डाइरेक्टलि बुंनो हाया, नंगौना नङा ना नंखाय, नङा होमबा? दा बिनि गेजेरावहाय बिथाङा पस्ट होदों, बिथाङा नंगौ बा होननानै बा बेफोरबायदि गावखौ खालामदों बा बेफोरबायदि फिसालानि गाइखेरनि मानि बेबायदि नाना रोखोम आरोना। दा बेखौ आं बुंनो थांला, नोंथांमोना बयबो नुखाबाय। दा आं बेखौनो बुंनो सानो, मा होनो एनिथिं एमजे ब्रादार, नङा होमबा? जोंथ' गोबां क्लस लोगोफोर बायदि आरोना। दा बिथाङा गाज्रि मोननाङा, बिथाङाबो जिथुनाखि पस्ट होदों, नङा होमबा, गावनि बिमा बिफाखौ गारनानै थांनो हाया, नङा होमबा? दा बेनो एनिथिं एमजे ब्रादार, नोंथाङा जेनाखि नंगौब्ला बै जिथुनाखि प्रिति नार्जिनारि बिनानावा जिथुनाखि पस्ट होनाय बे नंगौब्ला माने जोबोद दुखुनांथाव, आरो नंखाय ओरैनो पस्ट होदोंब्लाथ' जोबोद माने प्रिति नार्जिनारिनि जोबोद गोरोन्थि लासिं सिं, नङा होमबा? दिनै एनिथिं एमजे ब्रादारा लुबैयो, नङा होमबा, गावनि बिसिखौहाय गावनि फिसाखौहाय गावसिनि जिथुनाखि गाव जि जायगायाव थायो बे जायगायाव थाफैजानो लुबैयो, फैजानो लुबैयो, नङा होमबा? मोजांनि बाथ्रा, गावनि हिनजावखौ बा गावनि फिसाखौ अरायसम बोजबनानै लानो लुबैयो, नाथाय मा खालामनो, नङा होमबा? दिनै मा खालामनो, जाखि हिनजावा जाहैबाय गभर्नमेन्ट जब दङ, नङा होमबा? दा बे गभर्नमेन्ट जबा बिथाङा माने ट्रेन्सफारबो खालामना लानो हाया। दा ट्रेन्सफारबो खालामनानै लानो हायिनि थाखाय बिथाङा गावनि बै जायगायावनो थानांगौ जायो, नङा होमबा? दिनै एनिथिं एमजे ब्रादारा मा होनगोन, हिनजावनि न'आव साननैसो थांना थायोबा बा हिनजावजों साननैसो थांना थाहैबा थाफाहैब्ला दिनै जोंनि पाब्लिकआ ओरैबायदि माने गरम खालामो, बिथांमोनखौ लाजि फोनाङो, सोर लाजि फोनाङो? पाब्लिकजों आं, नङा होमबा? दिनै बुंगोन एमजे ब्रादारा प्रिति नार्जिनारिजों लोगोसे साननैसो वेस्ट बेंगलाव थांना थायोबा दिनै बुंगोन गोबां मानसिफ्रा गोरजिया थाहैबाय, हिनजावनि गलाम, हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रा, बेबायदि बुंबाय बुंजाबालाय सोरथो लाजिया जानो, नङा होमबा? दिनै बेस्रा, नङा होमबा, प्रिति नार्जिनारियाबो गावनि जबखौबो गारना फैनो हाया, दिनै बेराफारसेथिं एनिथिं एमजेआबो हिनजावजों थाफाहैबाय थानो हाया। दा बिनि गेजेरावसो बिथांमोननि माबायावहाय गेजेराव माने मा होनो मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै दङ आरोखि रायजोफोर। दिनै नों आंहा जानला मोनला पस्ट होलाबाय थानानै जानला मोनला बुंलाबाय थानानै जेबो लाब गैया हो। आरो प्रिति नार्जिनारिखौबो आं बुंनो सानो, दायो नोंसोर बिसोर प्रिति नार्जिनारियाबो जेबो माने हमदांनो हायाखै बिथांमोननि गेजेराव मानो गुलाय गुजाय जानानै दङ। आरो प्रिति नार्जिनारिया जिथुनाखि मा होनो गावनि जबनि थाखाय हौवाजों थांना थाहैनो हाया, नङा होमबा? दा। हौवाखौ सानगोन बा एमजेखौ सानगोन, सोरबा एक्सफोरजों टाइम पास खालामबाय थायो, सोरबा गोदान गोसो थोनाय दङ, बैफोरबायदि सानबाय थायो नङा होमबा। दा बेफोरबायदि गुलाय गुजाय बा पस्ट होनायफोरखौ जोङो नुनो मोनदों नङा होमबा। दा बेवहाय बिनि बुजिनाय बा साननाया नैबेनो जे बिथांमोना खाथियाव गोजोब माने सानैजों ज' थायाब्ला बैफोरबायदि दावटआ जाखायो नङा होमबा। बैफोरबायदि दावटआ जाखायो आरो जों दिनैनि दिनाव जों बुजायलायनो गोनांथि गैया, बिथांमोनानो गोरों, बिथांमोनानो एकदम बुजिनाखा नङा होमबा। दिनै ज' खाथियाव थालायलायाब्ला बैफोरबायदि सोदोबा बा बैफोरबायदि साननाय सन्देह'फ्रा ओंखारखायो। दा बिनि थाखायनो आं सानो जिखियानो जादोला एनिथिं एमजे ब्रादाराथ' फिसिनो हायि नङाना, नङा होमबा। गावनि सासे फिसाखौहाय, गावनि फिसाला सासेखौहाय जे गाइखेरनि थाखाय दावराव जादों होनदों नामा, बा गावनि फिसाखौ गाइखेर दौनो बा गाइखेर बायना होनो एनिथिं एमजे ब्रादारा हाद्रायै मानसि नङा आंनि नुहुरनायाव नङा होमबा, आंनि नुहुरनायाव दै। आरो मा होनो गाइखेर बायनांनायनि दाय जादों होनना बुंदों, बे बाथ्राया नंगौना नङा आंथ' मिथिला। बा एनिथिं एमजे ब्रादारा गावनि फिसाखौहाय गाइखेर बायनायनि दाय जादोंबा बा गाइखेर बायनो गिदोंब्ला नैबे जोबोद गिदिर गोरोन्थि एनिथिं एमजे ब्रादारनि। खिन्थु बेयो नङालासिनो एनिथिं एमजे ब्रादारा खौ ओरैनो बुंदों होनना बुङोब्ला प्रिथि नार्जिनारिया एसे बुजिनांगौ, लाजिनांगौ आरोखि। दिनै सानैबो दुखु मोनना लाब गैया, आङो ओरैनिबो जानानै बुङाखै, ओरैबो जानानै बुङाखै, गेजेरजों जानानै बुंदों। मानोना जोङो ससियेल मिडियायाव बिथांमोननिखौल' बांसिन दा साननैसो नुगासिनो, बिनि थाखायनो माने जोङो बायद'था फैनो गोनां जादों आरोखि। दुखु मोननानै जेबो लाब गैया सानैबो। दिनै नोंसोर सानैनि गेजेरावहाय मिसआन्डारस्टेन्डिं जालायनायावसो बैफोरबायदि दावराव दावसिया जानानै फैदों। आरो गोबां मानसिफ्रा होनदों डाइभर्स जाबाय नामा, डाइभर्स जाबाय नामा, आरो सोरबा बायदिया लुबैदोंबो खोमा डाइभर्स जाजानो। जों पस्ट होनायखौ नुदों, थांनाय समाव बुंदोंमोन आं बै मानसिया दै, आं दिनै नाम लानो गोसो गैया, जाय सोर आंनि बिनानाव प्रिथि नार्जिनारिखौ नाम मख'नानै भिडिअ बानायदों, माने सोर नोंलाय आंनि बिनानाव प्रिथि नार्जिनारिखौ जाज खालामनो नों सोर होननानै बुंदोंमोन थांनाय समाव। नाथाय बे मानसियानो नै मैया दाख्लै बिथाङा बुंदों जाहैबाय, पस्ट होदों जाहैबाय, खर' गाज्रि मेन्टेल मानसियासो गावनि न'खरनि प्रब्लेमखौहाय ससियेल मिडियायाव पस्ट होयो बुङो, नैबेखौ नुदों आरोखि। दा बिथाङा आं दहाय बुंखाबाय नङा होमबा, ससियेल मिडियायाव सोरखौबा बुहोनोबो हायो, सोरखौबा मोजांबो खालामनो हायो, सोरखौबा गुस्लायहोनोबो हायो, सोरनिखौबा माने थुलुंगा होनोबो हायो, आरो सोरखौबा गोजौआव दावगा होनोबो हायो, सोरखौबा फेमासबो खालामनो हायो बे ससियेल मिडिया। थिग बिनि गेजेरावनो प्रिथि नार्जिनारिया हय गावनि सैथो माबाखौ पस्ट होदों, नंगौना नङा, नै बेफोरबायदि आरोखि। दिनै आरो बेजों लोगोसे एनिथिं एमजे ब्रादाराबो गाव ओरैजाय बेराफारसेथिं बिमा बिफाखौ गारनानै थांनो हाया, बिथाङाथ' हिनजावजोंथ' थाहैनो हाया, आरो प्रिथि नार्जिनारि नङा होमबा गावनि जेनाखि हाबा जाबाय नङा होमबा, हाबा जानाय लोगो लोगो बियो गावनि बिमा बिफानि न'आव थानो मोना, गावनि बिमा बिफानि सिलाखौ बियो बारबाय जेथिया थैब्लाबो थांब्लाबो बुजाब्लाबो सोजाब्लाबो हौवानि न'आवसो थानांगौ जोंनि बर'फोरनि नियमाव। आरो जोंनि जोंनि खृष्टान धोरोम नङा होमबा, खृष्टान धोरोमावहाय गैया जे डाइभर्स, माने हौवा हिनजाव फाथैलाय बिसिलायनाय जोंनि हौवानि गेजेराव गैया आरोखि, नै बेफोरबायदि आरोखि लोगोफोर। दिनै गोबां मानसिफ्रा पस्ट होलाबायदों माबा डाइभर्स जाबाय नामा, आरो सोरबा बायदिया बुंदों डाइभर्स जागोन बेफोरबायदि जानांगौ, बेफोरबायदि हिनजावजों थाबाय थायो, आरो सोरबा बायदिया होनदों एमजे गुन्दा। जोंनि खृष्टाननि धोरोमाव मालाब्लाबो बै हौवाया थैयाब्ला बा हिनजावा थैयाब्ला, जोंनि रमान केथलिक चार्चनि नियमावहाय हौवाया थैयाब्ला बा हिनजावा थैयाब्ला बै हौवाया मालाब्लाबो बै हिनजावा मालाब्लाबो हौवा हिनजाव गोदान हाबा जाफिननो मोना। जाय दङ न' दाउट, सोरबा बायदिया केथलिक धोरोम लानानैहाय हौवा हिनजाव गदाय गिबि लालायनाय, हौवा हिनजाव थैयियावनो लालायनाय दं, बैसोरबायदि मानसिया माने धोरोमखौ सिनाया, धोरोमखौहाय मोजाङै बिजिरना नायाखै, धोरोमखौ मोजां मोनथिया, बेफोरबायदि आरो। स' लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानो। दिनै जोबोद दुखु मोनदों, बिथांमोननि गेजेराव थाबैनो गोरोबलायनाया फैफिनगोन बा गोरोबलायगोन आं बेखौसो लुबैयो। आं बिथांमोननि गेजेरावहाय गावस्रालायनाय बा ससियेल मिडियायाव बेबो पस्ट होलाय बैबो पस्ट होलाय बेफोरबायदि होलायबाय थानायखौ मोजां नुवाखै। बिनिखायनो बयबो। अननानै रावबो जेबो दा बुंलायसै। आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि पस्ट होलायलायबाय थानो नांला नोंथांमोना। फनाव मोजां रायलायलाय, मोजां गोरोबलाय हो। एसे एनै गोरोन्थिया जालायखायो बुला बुजियाव, मानो होनबा हायोबा नोंसोरो जमायै ज' थादो, बेफोरबायदि आलदा आलदा थालायनांला। मानो होनबा संसार जानायाव साख्रि गैयाब्लाबो सोलियोदां होननानै आं सानो। हौवानि हिनजावनि फिसा हाबा जाबाय जेथिया हौवानि न'खराव थाफैदो बा हौवाजों थादो होननानैबो आं सानो। दा आंनि साननाय बायदिबोथ' जाया, नोंथांमोननि गेजेराव बा मा साननानै दं नङा होमबा? स' लोगोफोर, आङो लुबैया दावराव दावसिखौ। Thank you so much for watching my video, love you all, bye bye.